हायुङारि मानास हाग्रामायाव साननैनि हाबाफारिजों रुरेल टुरिस्ट फेस्टिवल खुंफुंनाय जागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय हायुङारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि बेन्दोंआव थानाय खासियाबारियाव थानाय ड्रिमलेन्ड वाइल्ड रिजर्टआव दावबायथाय बिफाननि बानजायनायाव गामियारि दावबायथाय मेलाखौ 18 आरो 19 मार्च सनिबार आरो रबिबार खालारखालि साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव बड'लेण्ड दावबायथाय बिफाननि बानजायनायाव गाबोन एबा 18 मार्चनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय जागोन गामियारि दावबायथाय मेला। बे दावबायथाय मेलायाव हायुङारि मानास हाग्रामानि गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिसोरनि गावबा गावनि आंगो हारिमुखौ दिन्थिफुंगोन। बे मेलायाव बर', असमिया, आदिबासि, नेपालि आरो बाङालिफोरखौ लाफानानै गुबुन गुबुन हारि माहारिनि आलादा आलादा जामुं आदार दिन्थिफुंनायजों लोगोसे बिसोरनि हारिमुआरि जि जोम आरो आखाइजों बानायनाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंनाय जागोन। आलादा आलादा गलायाव दिन्थिफुंनाय मुवा बेसादफोरखौ बायनो गोसो जानाय रायजोफ्रा बेसेन होनानै बायनायनिबो सुबिदा थागोन। गामियारि दावबायथाय मेलायाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो माननि आलासि महरै बड'लेण्ड दावबायथाय बिफाननि मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दासजों लोगोसे प्रसान्ननि गुबुन गुबुन गोजौ पस्टनि अफिसारफोर बाहागो लागोन होननानै मिथिदों। इयावथ' माने साननैनि हाबाफारि लानाय जादों। 18-19 तारिख इनिफ्राय जेनेबा ट्रेडिशनेल जानाय मोनगोन, जेनेबा बर'नि जानाय, बर'नि माने मा बेसाद जायो बेफोरखौ मोनगोन आरो आदिबासिनि थागोन, नेपालिनि थागोन। बेनिफ्राय मोसाफुंनाया झुमुर मोसानाय थागोन आरो बागुरुम्बा मोसानाय थागोन आरो नेपालि थागोन, बिदि बायदिसिना। सोर सोर बाहागो लाफैगोन बेयाव? टुरिज्म डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि धर्मनारायण सार बाहागो लाफैगोन आरो प्रमद बर' सारबो फैगोन। मेसेजखौ माने रुरेल डेभेलपमेन्ट नालाय इयो जोंनि थाखाय जोबोद मोजां जादों। नांगौ बेफोरखो माने ट्रेडिशनेल बुस्थुआ गोमालांनो हमगासिनो, बेनिखायनो ट्रेडिशनेल बुस्थुफोरखौ जों नांगौ। जेनेबा मानासखौ लोगोसे रैखाथि खालामनो हानाय बायसायै बा गोबां मानसिया मिथिसारनाय बायसायै बेफोर फेस्टिभेलखौ खुंनाया जोबोद मोजां जादों। हाबाफारिया 18 तारिखनि 10 रिंगानिफ्राय जागायजेनगोन। 10 रिंगानिफ्राय ओरैनो बेसेसोआलागै हरनि 9टायालागै थाहैगोन प्रग्रामा। बेनि गेजेरावनो बायदिसिना दिन्थिफुंनाय जागोन। जागोन मोसानाय बायदिसिना झुमुर डेन्स आरो बागुरुम्बा मोसानाय बेफोर थागोन आरो। इएमफोरखौ दा मेसेजखौ मोनथ'वाखै सोर सोर फैयो। ओरैनो प्रमद बर' सार फैगोन आरो धर्मनारायण सार बिथांमोना फैगोन आरो टुरिज्म गोबां बिबानाव थानायफोरा फैगोन।